खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे रिपर्ट्सफोर लानानै फैबावबाय। रायजोफोर गिबिसिन खौराङाव रेल लामा बानायनायनि सायावनो जोङो सावरायगोन। नैथि खौराङावहाय मुसुखा बुफायनायनि सायावहाय जोङो सावरायगोन। थामथि खौराङाव दिपेन बर' सारनि मेसेजनि सायावहाय जोङो फंनैसो सावरायगोन। ब्रैथि खौराङावहाय कास्टम बसुमतारी बिथांनि सायावहाय जोङो सावरायनाय जागोन। बाथि खौराङावहाय बुफाय बुसि खालामनायनि सायावहाय जोङो सावरायलायनाय जागोन। बे समावहाय नोंथांमोना गिबिसिन थारावनो आंनि उनथिं नुनाय सावगारिखौ नाय, बेनि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायनाय जासिगोन। जोङो बयबो मिथिगौ जे थांनाय 2020 मायथाइयावहाय जेब्ला बिटिआर एकर्ड जादोंमोन, बेनि उनावहाय सायख'जानाय सासेल' एमपि बर' हारिनि जयन्त कुमार बसुमतारी सारा रेल लामा बानायनायनि सायावहाय भारत सरकारनि सायावहाय डिमान्ड खालामनाय जोङो नुनो मोनदोंमोन। दा नैबे खामानिया जाफुंबाय। बे समावहाय जयन्त कुमार बसुमतारी सारनि बुंनाय मथे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय बे खामानिखौहाय मावफुंनाय जासिगोन। जों बेखौहाय क्लियारलि भारतनि रेल बिफाननि मन्त्रि अश्विनी वैष्णव सारनिफ्राय जों खोनानो मोनदों रायजोफोर। खोनानाय मथेब्ला वेस्ट बेंगलनि बानारघाट स्टेशननिफ्राय लानानै भुटान नामचिसिम, बे नामचिसिम 20 किल'मिटार बेखौबो बानायनाय जासिगोन। क'क्राझारनिफ्राय लानानै गेलफुसिम बे रेल लामाखौबो बानायनाय जासिगोन आरो क'क्राझार टाउननिफ्राय लानानै चिरां टु गेलफु भुटान फोनांजाब बे लामाखौबो बानायनाय जासिगोन होननानैहाय जोङो क्लियारलि भारतनि रेल बिफान मन्थ्रिनिफ्राय खोनानो मोनदों। फोरमायनाय जायो दे वेस्ट बेंगल बानारघाट स्टेशननिफ्राय नामचिसिम गासै 20 किल'मिटार, बेयावहाय 3,456 क्र'र बेयावहाय खरसा जागोन आरो क'क्राझारनिफ्राय गेलफुसिम बेयावहाय 577 क्र'र खरसा जागोन होननानै फोरमायदों। लोगोसे क'क्राझार टाउननिफ्राय चिरां आरो चिरांनिफ्राय गेलफुसिम बे भुटान फोनांजाब लामायावहाय गासै 69 किल'मिटार दङ होननानैहाय बेयावहाय क्लियारलि फोरमायनानै होदों आरो बिनि गेजेरावहाय गासै 8टा स्टेशन जागोन आरो मेजर दालाङा 2 जागोन होननानै फोरमायदों आरो मिडियाम दालां, बांद्राय फिसाबो नङा गिदिरद्रायबो नङा, बे दालाङा 29था जागोन होननानै फोरमायदों। लोगोसे बेयावहाय मोन 65टा फिसा फिसा दालांबो जागोन होननानैहाय फोरमायनाय जादों। बेयाव खरसाया गासै 4,033 क्र'र बेयावहाय खरसा जागोन होननानै जोङो भारतनि रेल बिफान मन्त्रि अश्विनी वैष्णव सारनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे खामानिखौहाय 4 बोसोरनि थाखाय लानाय जादों। दा बे समावहाय नोंथांमोना खोनासंदो अश्विनी वैष्णव सारा मा बुंदों। Project is basically connecting two very important cities of Bhutan. One is Gelefu. This is being developed as a mindfulness city, and second is Samse, which is an industrial city. The two projects will take off from the network of Indian Railways at Kokrajhar and Banarhat. The investment which is envisaged at this point of time is about 4,033 crore rupees. The total length is about 89 kilometers of railway network will be created. This is the current railway network. The yellow line that you see in between the two blue lines, that is the most important economic corridor, rail corridor, connecting Assam, Tripura, Mizoram, Nagaland, Meghalaya. There is a blue line on the top. That line is now getting developed as a major corridor along the northern border, and that line basically provides alternative connectivity, and it's very, very important project. So the takeoff of these two projects will happen, one at Banarhat from that blue line that you see, that goes all the way to Samse, and the other one from Kokrajhar that will go to Gelef. New Bongaigaon is a major industrial center in India where it is getting connected. Kokrajhar is the station, and then it gets connected to the entire Indian railway network. So in a sense, by constructing about some 70 kilometers, you get the advantage of 1,50,000 kilometers of railway network. The construction period will be about 4 years for this project. All the land schedules, everything has already been done. Very soon we'll start the construction work. Banarhat to Samse is the second line.
On the existing railway line, we'll also have two small cord lines so that the movement can happen on both sides of the train seamlessly. This is about 577 crores and this will take about 3 years. Lots of goods movement which takes days today will start happening in few hours. We have seen in Mizoram, it used to take 4-5 days for a cement truck or any other goods truck. निश्चय जों बयबो मिथिबाय जोंनि बर'नि एमपि फैनाय लोगो लोगो बर' हारिनि थाखाय भारत सरकारा मोनसे डेभेलपमेन्टनि लामाखौहाय नाजानाय मावनो नाजानाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर बेयो गासैबो बर' रायजो राजाफोर यानिकि बिटिआर आव थानाय रायजो राजाफोरनि थाखायनो मोनसे सुबिदा जागोन बे समाव जोङो सावरायनोसै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि मुसुखा बुफायनाय सोरबा सिनाय मोननै दुथां आखुनि मानसिफ्रा हरनि समावहाय खाबु लानानै बेफोरबायदि खामानिखौहाय मावदों होननानै जोङो मिथिनो मोनदों दा सोर मावदों बबे पार्टीनि मानसि मावदों बबे जाति बर'ना हारसा बेखौ जों मिथिया बे जाथाया मुसलपुरावहाय सोमजिदों दा बेफोरबायदि खामानि मावनाया जोबोद आयेननि बेरेखा आरो जोबोद दुखुनांथाव बेयो गासैबो हारिनि थाखायनो साबजाथाव नङा बेनिखायनो आं सानो बेबायदि खामानि मावग्रा मानसिखौ थाबैनो हमनांगौ होननानैहाय आं सानदों रायजो राजा नोंथांमोन आरोबाव जोङो बे समावहाय नायबावनोसै रायजोफोर नोंथांमोना नैबेयाव नायदो बेयावहाय दिपेन बर' सारनि माखासे लिरनाय मेसेजफोर दङ दा दिपेन बर' सारा बेयावहाय फोरमायनाय मथेब्ला फैबाय थानाय गोदान सरकारनि सायावहाय माखासे जेंनाफोर सोमजिगोन नामा बेखौ आन्दाज खालामनानैहाय बिथाङा बेयाव मेसेज लिरनाय जादों जाहाथे बांलादेशआव जानाय नेपालाव जानाय बैफोरबायदि मुसुखा बुफायलायनाय बेफोरबायदि अशान्ति थासारिया बर'नि गेजेराव जाहाथे फैया बेखौहाय बिथाङा बेयाव फोरमायनाय जादों आरो दानि जे देरहानाय सरकार बिपिएफ पार्टी बिथांमोननि मावथिफोर आरो बिथांमोननि सापर्टार्सफोरनि सायावहाय नोजोर होनानैहाय बिथाङा बेयाव मेसेज लिरनाय जादों फोरमायनाय मथेब्ला दानि जे बिपिएफ पार्टी बिथांमोननि सापर्टार्सफोरनि हास्थायनाया बेबायदि बुफाय बुसि खालामनायानोमोन नामा नैबेखौहाय फोरमायनो नागिरदों अब्ला बर' रायजो राजाफोरनि बिपिएफखौ देरहाहोनायनि मेन जाहोनानो बेफोरबायदि बुफाय बुसि खालामनाय लोंनाय जानाय खालामनो मोननै आरो जौ जुवाजों लोगोसे गेलेनो मोननैनि खारनावनो बिपिएफ पार्टीखौहाय लाबोफिनदों नामा नैबे बेबायदि बाथ्राया बेरखांदों रायजोफोर दा रायजो राजा नोंथांमोन जोङो फारसेथिं बिपिएफनि इलेक्शन मेनिफेस्ट'आव नायोब्लाबो जों मिथियो जे बेयावहाय फैबाय थानाय समावहाय बर'नि गेजेरावहाय माखासे जेंना सोमजिगोन बेखौहाय नोजोर होनानैनो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा बे मेसेजखौ लिरनाय जादों बे समाव रायजो राजा नोंथांमोन ब्रैथि खौराङावहाय दङ जाहैबाय कास्टम बसुमतारी बिपिएफनि लाइमोन गांखंनि मावथि कास्टम बसुमतारी बिथाङा बे बुफाय बुसि खालामनायनि सायावहाय माखासे बाथ्रा बुंनाय जोङो खोनानो मोनदों नंगौ जों बयबो बेफोरबायदि जारिमिनारि मुसुखाखौहाय जोङो अननांगौ आरो जारिमिनारि सोरजिनानै दोननाय गार्डेनफोरखौहाय जोङो मोजाङै जोथोन लाखिनांगौ दा जोङो मोनथिनाय मथेब्ला कास्टम बसुमतारी बिथांनि फोरमायनाया माखासे इनडाइरेक्टलि जोङो आन्दाज मोनदों जे बिथाङा गारबोनाय जे दानि जेननानै थांनाय इउपिपिएल पार्टीखौहाय सोंखारिनोल' बाखि थादों नाथाय फारसेथिं नायोब्ला बिपिएफ पार्टीनि सापर्टार्सफोरनि खामानियानो गाज्रिसिन होननानैबो जोङो साननो हायो सोर बुफायदों सोर बुफायाखै बेखौ दासिमबो डिटेल्स मोनाखै आरो हमनोबो मोनथ'नाय जायाखै हमखांनायनि उनावसो नुगोन दे बबे पार्टीनि मानसिया बेबायदि खामानि मावदों मानो होनोब्ला बिपिएफ पार्टी देरहानाय लोगो लोगो बे जाथाया जानो मोनदों बेनिखायनो आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा आसि दिन्थिनानै बिपिएफ पार्टीनि सायावहाय माखासे समाजाव गुबुंले सोमजिगोन बेखौहाय साननानैसो बे बाथ्राखौ बुंदों दिनै कास्टम बसुमतारी बिथाङा इनडाइरेक्टलि सोरखौबा थांखिनानै बाथ्रा बुंनानै लाब गैया आं मिथिगौ बिपिएफ पार्टीनि मावथिफोरनि गेजेरावहाय सिपआ जुदि मोजां मावोब्लाबो बिपिएफखौ सापर्ट खालामग्राफ्रा मोजां मावा रायजो राजा नोंथांमोन बाथि खौराङाव दङ जाहैबाय नोंथांमोना नायदो ओरैहाय बुफाय बुसि खालामनाय दा बुफाय बुसि खालामनायनि सायावहाय जोङो आन्दाज खालामनानै नायोब्ला बेयो गासैबो दानि देरहानाय सरकारनि रंजानायनि गेजेरजोंनो बेफोरबायदि खालामदों दा बेयावहाय क'क्राझारनि औवाबारि होननाय गामियावहाय
जेरैहाय रुपनाथ ब्रह्मनि नामावहाय मोनसे कमिउनिटि हल लुनानै दोननाय बे कमिउनिटि हाउसखौहाय भेन्टिलेटरखौ बुफायजोबदों आरो लोगोसे टयलेटनि दरजाफोरखौबो जोफाय जोसि खालामदों आरो लोगोसे नोंथांमोना नाय ओरैहाय दिनै बिपिएफ देरहानाय लोगो लोगो जौ जुवा गेलेनाया सोलिदों फुजानि समावहाय जुवा गेलेनोहाय खाबु मोनदों लोंनो जानो खाबु मोनदों हयथ' बेफोरनोमोन खोमा बिपिएफखौ देरहाहोनायनि मेन थांखिया दिनै बेसो बेरखांदों रायजोफोर अब्ला रायजोफोर नोंथांमोना आंनि बुंनायखौहाय गाज्रि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय जोबनायाव आं बेखौनो खावलायगोन हाग्रामा महिला रिसार्टआ फैबाय थानाय 5 अक्ट' खालार खालि समायखेरा लागोन रायजो राजाफोरनि सायाव खामानि मावनायनि थाखाय दा बेयावहाय हयथ' हाग्रामा महिला रिसार्टआ नैबेखौ खामानि मावा जाहाथे इलेक्शन केम्पिंआवहाय जि मेनिफेस्ट' दिहुनदों 28 नाम्बारनिफ्राय 31 नाम्बारसिम बेवहाय इलेक्शन केम्पिंआव मेनिफेस्ट' दिहुननायावहाय जेरैबायदि बाथ्रा बुंदों बेखौ जाहाथे मावफुङा आरो मावफुङाब्लाबो बर' रायजो राजाफोरनि थाखायनो जेंनाया फैखागोन बेखौ जों क्लियारलि नुदों बेनिखायनो आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारआ सोंखारिनाय जादों होननानैहाय जों बयबो मिथिगौ साफ्रोमबो ससियेल मिडियायाव नुबाय बिपिएफ पार्टिनि फैबाय थानाय समा जेंना सोमजिगोनखौ जोङो नुहुरनानैसो दिनैनि समाव भिडिअ बानायनाय जादों गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि